पाग्ला कबिराज लोगोफोर बर'फोरखौ गोबां आथें सानाय मेगन नुयै रायलायनो हायै बबा बबिखौ नायदोंमोन। बे पाग्ला कबिराजखौ दिनै पुलिसा खाबाय। नंगौ, पाग्ला कबिराजखौ एरेस्ट खालामबाय। मानि थाखाय? बे पाग्ला कबिराजा रियेल ना फेकमोन? बियो फेकमोननो लोगोफोर, बिनिखायनो बिखौ पुलिसा दिनै न'आव नागिरफैदों। बियो हजाय डिस्ट्रिक्टनिमोन खोमा दै लोगोफोर। गोबां जोंनि बर'फोराबो नायनो थाखाय थांदोंमोन। पाग्ला बाबाया पुलिसजों नागिरजागासिनो आरो रायजो राजाफोर। बिथांनि चेम्बारखौबो पुलिसा बन्द खालामनानै होबाय, ओमफ्राय मानसिखौबो नागिरगासिनो दं आरोना। ओमफ्राय एसे दामनानै होनि आङो भिडिअखौ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। पाग्ला कबिराजखौ पुलिसा नागिरगासिनो, न'सिम होसोलांगासिनो। नंगौ लोगोफोर, हजाय डिस्ट्रिक्टआव सासे पाग्ला कबिराज ओंखारदों। जों बर'फोरखौल' नङा, गासै मुस्लिम हिन्दु मानसिखौ बियो नायखाङो आरोना। सोरनिबा आथिं हामा जानाय, सोरबा मेगन नुयै, सोरबा काना कुजा, खोमा खोनायै, बेफोरखौ फाहामनाय सासे पाग्ला कबिराज ओंखारदों। बे मुस्लिमसो आरोना। दा बेखौ लानानै गोबां मानसिया ससियेल मिडियाआव ओरैबायदि माने बे पाग्ला कबिराजआ मोजां खालामनो हायो होननानै जोंनि बर'फोराबो एकदम बिसोरनि सेलायाव गारियानो भिर, माने बे पाग्ला कबिराजनियाव माने गावनि देहाखौ फाहामनो थाखाय गोबां मानसि थाङो आरोना। हजाय डिस्ट्रिक्टआव आरोना, बियो हजायनि पाग्ला कबिराजआ। नामानो पाग्ला कबिराज मोनसे बेफोरबायदिखा। बेनिफ्राय दा पुलिसा बिखौ मानो एरेस्ट खालामखो बा पुलिसा बिखौ मानो नागिरखो लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन। मोनसे निउसजों गोसारदों आरो आंनो सासे सिस्टारा शेयार खालामहरदों। माने गोबां बर'फोराबो नायजानो थाखाय थांदोंमोन। आरो आं बुंदों, दानि जुगाव खोमसि फोथायनाया थानो नांला। आरो दानि जुगाव सोरखौबा नोङो माबा खालामनानै थानो नाङा। नोंना आथिं हामा जादों बा नोंना आखाइ हामा जादों बा माबा मोनसे जादों, नोङो डक्टरनियाव नायजाबानो जाबाय। सोरखौबा कबिराज, सोरखौबा अजा, बेफोरबायदि सानना थानो नाङा। आरो फाहामनो हायोबाथ' मोजांनिनो खोथा न', मानसिनि जिउखौ बासायनो हायोबाथ' मोजांनि खोथा। दा बे सादुआ फाहामनोनो हाथ्राबालाय बेखौ फोथायनानै मानो थानो जों? डक्टरनावबो एसे नायजानाया मोजां। बेनिखायनो आं बुंदों, दाखालिनिफ्रायनो भिडिअआ शेयार जागासिनो। गोबां मानसिया माने बिनियाव फाहामजानो थांदोंमोन, नाथाय जेबो रिजाल्ट मोनाखै लोगोफोर। जेबो फाहामनोनो हायाखैनो। आथिंखौबो फाहामनो हायाखै। बा सोरबा जोंनि बर' आं नुदों, बर' गथ'खासे एसे बुबि खोमा दै, बेखौबो लानानै थांदोंमोननो। जेबो रिजाल्टआनो फैयाखै, माने मोजाङानो जायाखै। अब्ला बे कबिराजआथ' मोजाङानो नङा, थाखानि लबसो बैफोरबायदि आरोना। गोबां मानसिया बुंदों, आंनाथ' रिजाल्टआनो मोजां जायासै आदा होननानै। माने आथिं हामामोननो, थाबायनो हायाखैमोननो, बेना बे सेम बेफोरबायदिनो दाबो जाना दङ। अब्ला कबिराजखौ मोजां होननानै फोथायना थानो नाङा लोगोफोर। नों जुदि गाज्रिबा नों डक्टरफोरनो एसे नायजाबानो जाबाय। आरो मोजां जाबाथ' मोजाङानो जाबाय। बे कबिराजखौ सिबिनांगौ जुदि मोजां जायोब्ला। आरो मोजां जायाखैब्ला बेखौलाय माने फोथायनानै थानो, नों डक्टरनाव नायजाहैथां, बेफोरबायदिनो आरोना। दा सासे सिस्टारा मोनसे भिडिअ होदों, बेखौ नायग्रोनानै ला। आरो निउसनि गेजेरजों नोंथांमोना फुल जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन दै। बे कबिराजखौ पुलिसा हमबाय लोगोफोर, नागिरगासिनो। नोंथांमोना नायगिरना लाबासो बुजि मोनगोन। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामना लादो। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, बाक्सा, चिरां, तामुलपुर, नोंथांमोना गोबां मोजां मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय। आरो दिनैबो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायगासिनो। दे। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय पाग्ला बाबा, जायनाखि नैबे बिनानावखौ सिकित्सा खालामदोंमोन, बे पाग्ला बाबाया पुलिसजों नागिरजागासिनो आरो रायजो राजाफोर। बिथांनि चेम्बारखौबो पुलिसा बन्द खालामनानै होबाय, ओमफ्राय मानसिखौबो नागिरगासिनो दं आरोना। ओमफ्राय एसे दामनानै होनि आङो भिडिअखौ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। বন্ধ কৰিছে, কিন্তু তেওঁলোকে বলপূৰ্বকভাৱে এবাৰ বন্ধ কৰি যোৱাৰ পাছত তেওঁলোকে আকৌ পুনৰ আমাৰ এই অঞ্চলত ভুৱা চিকিৎসা কৰি আছে। ইয়াৰ ৰোগী কোনো ভাল হোৱা নাই। বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা ভিডিঅ'সমূহ দেখি পেলাই যিহেতু মানুহসমূহ ইয়ালৈ আহিছে, আমি মানুহসকলক, যিসকলে এই বাবাৰ ভিডিঅ' চাই আহিম বুলি ভাবিছে, তেখেতসকলক আমি আজি এই আপোনালোকৰ চেনেলৰ মাধ্যমে জনাব বিচাৰিছো যে আচলতে এই বাবাৰ জৰিয়তে কোনো চিকিৎসা ভাল হোৱা নাই। 500 थाखा बियोमोन जाहैदों। माने सिगां नायनोबा फैसा होग्रो, होमबासो नायगोन आरोना। ओमफ्राय नङाबा लाइनाव थाबाय था, फ्रियाव नायनोबा, बेबायदि आरोना। ओमफ्राय बुज्रावला बायनायखौथ' बयबो नुखाबाय। बुज्रावला बायनायाव कि बेमारा हामो सोरबा, इमान गिदिर गिदिर बेमारा, पेरालाइसिस जानाय, बबा खाना खानि, ओमफ्राय खोमा खोनायै, आथिं खंगा खंगि, आखाइ खंगा खंगि, इमान गिदिर गिदिर बेमारा बिनि बुज्रावनायाव हामथारगोन आरो। थाबायनो हायैफोरा सासेबो हामाखैनो आरोना। बिनि थाखायनो सोरबा खौरां हरबाय, खौरां हरनानै बिथांखौ नागिरफैदोंमोन जाहैदों। बिनि मानसि नायग्रा
चेम्बाराव आरो ना ओमफ्राय पुलिसखौ फैदों होननानै मिन्थिनानै बिथाङा ओइदिनखालि चेम्बारावनो फैयासै जाहैबाय चेम्बाराव फैयैलाय पुलिसफोरा बिनि चेम्बारखौ बन्द' खालामनानै गालांदोंमोन आरो ओमफ्राय बन्द' खालामखांनायनि उनावबो पुलिस थांखांनानै आरो मानसि नायनो लाबावदोंमोन जाहैदों बिथाङा ओमफ्राय दा बिथांखौ मोनबानो पुलिसा ग्रेप्टार खालामगोन आरो ना सानसेखालि आंनि न'आवबो थांखांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि हौवानि आखाइखौ नायबाय ओमफ्राय आंनि आखाइखौबो नायबाय नायनानै जि गिदिर गिदिर ग्रह दं होननानै खिथाबाय आरो दै ओमफ्राय ग्रहखौ माबायदि दानगोन बेखौबो खिथाबाय बिसोरो गावसोरनो नालेंखर जराबा हरनांगौ जाहैदों ओमफ्राय गावसोर कामाख्या मन्दिराव फैनानै दानफैगोन आरो ना ग्रहखौ ओमफ्राय थिगासे बिदिबालाय जोंहाबो नालेंखर दंफां दंखायो नालाय ओमफ्राय नालेंखर फिथाइखौ हाननो नागिरबाय हौवाया ओमफ्राय नालेंखर फिथाइखौ हाननो नागिरबा बादा होबाय आरो नाङा नाङा नालेंखरखौ हाननो नाङा जोङो लांनायाव डिस्टार्ब जागोन ओंखायनो जोंनो फैसासो नांगौ जाबाय आरो हाब फैसासो नांगौबा जों फैसा हरनो हाया नालेंखर नांगौबा खिन्थु जों नालेंखरखौ हरगोन होनबाय आरो ना आङो ओमफ्राय नाङा जोंनो फैसासो नांथारगौ जि गोरा गोरा आरो ना फैसा बिनाया ओमफ्राय जोङो नालेंखरखौसो हरगोन बाबा दा फैसा गैया ओमफ्राय खुलुमनानै आङो 50 थाखा होबाय आरो ना 50 थाखाखौ लालायबावा आंनि आखायाव होफिनबाय आरो ओमफ्राय जि नालेंखरनि फैसा नांथारगौ बिसोरनो ओमफ्राय आंबोथ' रागा जोंबाय हाब फैसायानो गैयाबा नोंसोरनो दा 500 मानि फैसा मानिफ्राय हरनांगौ आं होननानै 500 बिबाय आरो नालेंखर जराबायाव 500 थांगोन होननानै ओमफ्राय दानाबा आंजों नांलायबावबाय आरो ना नांलायनानै आंनि आखाइनि 50 थाखाखौ थाब सेख'नानै लानानै ब्लड थांबायब्रा बिदि जायो सोरबा ओंखायनो इसोरो लुथिग्रासो दै लोगोफोर मालाबाबो बाबा नङा बिसोरो बाबा होननानै जानायबो होनाङा लोंनायबो होनाङा जै नुबानो दरजाया ख्रेट मारिनानै थाखा मा अ मा होननानै गाबख्रावबाबो दा ओंखारथार बाराबा मानसि ज' लिंनानै थिग रायनानै हर मिथिबाय आरो रायनायावबो थाङाबाथाय बुनानै हरगोन होननानै बुं এই কাকি টঙিয়াত আজি 2 মাহমান ধৰি পেলাই পাগলা বাবা আৰু শিকলি বাবা নামে দুজন ভণ্ড বাবাই ইয়াত চিকিৎসা সেৱা কৰি আছে এখন কাপোৰে জৰা ফুকা কৰি তেওঁলোকে সকলো বেমাৰ মানে শেষ কৰি দিয়া তেওঁলোকে যি প্ৰচাৰ কৰি পেলাই মানুহবিলাকক মাজত যি বিভ্ৰান্তি সৃষ্টি কৰিছে আমি তেখেতসকলৰ ওপৰত প্ৰশাসনক ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে আমি দাবী জনাইছোঁ আৰু প্ৰশাসনক আমি অৱগত কৰিছোঁ আৰু এই টঙিয়া অঞ্চলৰ গোটেই ৰাইজে একত্ৰিতভাৱে ইয়াৰ বিৰোধিতা কৰিছে আৰু প্ৰশাসনক অৱগত কৰাৰ পাছত যোৱাকালি প্ৰশাসনৰ মানুহে আহি ইয়াত বন্ধ কৰিছে কিন্তু তেওঁলোকে বলপূৰ্বকভাৱে এবাৰ বন্ধ কৰি যোৱাৰ পাছত তেওঁলোকে আকৌ পুনৰ চলাইছে ইয়াক কাৰ নেতৃত্বত এই ভণ্ড বাবাই চিকিৎসা কৰি আছে তেখেতসকলৰ ওপৰত ব্যৱস্থা ল'বৰ কাৰণে আমি আমাৰ হোজাই জিলা আৰক্ষী অধীক্ষক মহোদয়ক আমি এক ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে দাবী জনাইছোঁ কাকি থানাৰ ভাৰপ্ৰাপ্ত আৰক্ষী বিষয়াকো ইয়াৰ ওপৰত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে দাবী জনাইছোঁ আমি আচলতে এইটো কাৰণে আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজ ওলাই আহিছে যে যিহেতু আমাৰ এই অঞ্চলত ভুৱা চিকিৎসা কৰি আছে ইয়াৰ ৰোগী কোনো ভাল হোৱা নাই বিভিন্ন অঞ্চলৰ পৰা ভিডিঅ'সমূহ দেখি পেলাই যিহেতু মানুহসমূহ ইয়ালৈ আহিছে আমি মানুহসকলক যিসকলে এই বাবাৰ ভিডিঅ' চাই আহিম বুলি ভাবিছে তেখেতসকলক আমি আজি এই আপোনালোকৰ চেনেলৰ মাধ্যমে জনাব বিচাৰিছোঁ যে আচলতে এই বাবাৰ জৰিয়তে কোনো চিকিৎসা ভাল হোৱা নাই আপোনালোকে নাহিব আৰু যিসকলে ইয়াত এই নেতৃত্ব লৈ আছে তেখেতসকলৰ ওপৰত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ তেল ধূপ মম এইবিলাকতো আছেই আৰু তেওঁলোকে এটা বাকচ লৈ লয় বাকচটোত আপোনাৰ চেনি কৰিব লাগে বা পূজা কৰিব লাগে বুলি মানুহৰ পৰা বিভিন্ন পইচা তেওঁলোকে সংগ্ৰহ কৰে আৰু আমাৰ এটা বস্তু আমি গম পাইছোঁ যিহেতু আমাৰ হাতত প্ৰমাণ নাই আচলতে মানুহবিলাকে যেতিয়া দূৰৰ পৰা আহে মানুহবিলাকে আহি ইয়াত তেওঁলোকৰ যিখিনি পৰিচালনা কৰি আছে এই মানুহবিলাকৰ লগত যেতিয়া যোগাযোগ কৰে তেখেতসকলে মানে এটা লাইনত থাকিতো তেওঁলোকে চিকিৎসা কৰিব নোৱাৰে বহুত দূৰৰ পৰা আহিছে তেওঁলোকক মানে আগতীয়াকৈ কৈ দিম কিন্তু 500 টকা 1000 টকা দিব লাগিব এনেকুৱাও ধৰি লওক ইয়াত প্ৰচাৰ চলিছে আচলতে এইবিলাকৰ যিখিনি নেতৃত্ব লৈ আছিলে গোটেইখিনিৰ ওপৰত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে কিন্তু আমি দাবী জনাইছোঁ আৰু এটা আপোনালোকে দেখিছে ইয়াত ধৰি লওক কেনেকুৱা কৈছে আপোনালোকে তেওঁলোকে বিশ্বাস উপজাবৰ কাৰণে তেওঁলোকে হনুমানৰ ফটো লগাইছে বিষ্ণুৰ ফটো লগাইছে গণেশৰ ফটো লগাইছে চব মানে আপুনি চাওক ৰুমটোৰ ভিতৰত চব মানে ভগৱানৰ ফটো লগাই তেওঁলোকে ইয়াত তন্ত্ৰ কৰিছে আচলতে নীতি নিয়মটো একো নাই তেওঁলোকে ফটোৰ সন্মুখত মম জ্বলাইছে কি কৈছে তেওঁলোকৰ নিয়মত তেওঁলোকে কি কৈছে নাজানো তেওঁলোকে আপুনি চাওক চব মানে ভগৱানৰ ফটো লগাই লৈ তেওঁলোকে এনেধৰণৰ বেপাৰ তেওঁলোকে সৃষ্টি কৰিছে ইয়ালৈ আহিছে আমি মানুহসকলক যিসকলে এই বাবাৰ ভিডিঅ' চাই আহিম বুলি ভাবিছে তেখেতসকলক আমি আজি এই আপোনালোকৰ চেনেলৰ মাধ্যমে জনাব বিচাৰিছোঁ যে আচলতে এই বাবাৰ জৰিয়তে কোনো চিকিৎসা ভাল হোৱা নাই 500 थाखा बियोमोन जाहैदों माने सिगां नायनोबा फैसा होग्रो होमबासो नायगोन आरो ना ओमफ्राय नङाबा लाइनाव थाबाय था फ्रियाव नायनोबा बेबायदि आरो ना ओमफ्राय बुज्रावला बायनायखौथ' बयबो नुखाबाय बुज्रावला बायनायाव कि बेमारा हामो सोरबा इमान गिदिर बेमारा पेरालाइसिस जानाय बबा खाना खानि ओमफ्राय